print media, paper आरो electronics media. खुलुमबाय गिबियाव आंनि बिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै आरोबाव आं नोंथांमोननो माखासे भिडिअ लाबोनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायब्लानो जाबाय रायजोफोर अब्ला जोङो बे भिडिअखौ नायनानै लानो दिनै स्नि जिब्रै 74 years जाबाय दा बे स्नि जिब्रै बोसोर जानायनि उनावबो दिनैबो भारत मावासै थोबसेबो मावासै होननानै बुङो जोंथ' बेखौ फोथायनो हाया नङा होमबा जेबो मावमाराखै नामा मावमाराखै मोनसेबो अब्ला रायजो राजा नोंथांमोना खोनाबाय थांनाय 15 आगष्टआव 15 आगष्टआव UPPL लाखौहाय BPF नि मानसिया ओरैबायदि बखिदोंमोन जाम्बा थाम्बा लेखा रोङा मा रोङा बेफोरबायदि UPPL नि मानसिखौ बखिदोंमोन मानो होनोब्ला बे इन्डियानि उदांस्रिखौ UPPL आबो रं इनफरमेशन होनायनि थाखाय BPF नि मानसिया ओरैबायदि लरबट होननानै बखिनायखौ जों नुनो मोन्दोंमोन अब्ला नोंथांमोना दिनै मा नुखो दिनै अब्ला बर' हारिनि गेजेराव बयजोंबो बाख्नायजाथाव बयजोंबो गनायजाथाव बयजोंबो मिथिजानाय सासे एक्स वमेन जास्टिस फरामनि अनजालि दैमारिया मा बुंखो अब्ला दिनै अनजालि दैमारियाबो इन्डियानि उदांस्रिनि सानखौहाय मिथिया बिथाङा सासे एजुकेटेड मानसि खोनानो मोन्दों डक्टरेट डिग्री फरायलायनाय बिथाङा पलिटिक्सआवहाय आखा फाखा बिथाङा स्पिचआवहाय ओरैबायदि मोजां बिथांनि स्पिचआ गासैबो बेसेन गोसा गासैबो पइन्ट गोनां अब्ला दिनै अनजालि दैमारिया मानो 74 years होनना बुङो भगवान दिनै बिथाङा बुङोमोन बै समाव मोनसे नाथाय बे समाव बुङो मोनसे बेनो जाहैबाय मोनसे पलिटिक्स रायजोफोर पलिटिक्सआ बिदिसो बहाय नाथाय आं पलिटिक्सियान नङा सिम्पल सासे इउटुबारसो रायजोफोर मिथिबाय ना बात तो सही है रायजोफोर दिनै अनजालि दैमारिया बुंदों BPF आ जेबो मावाखै गोबां BPF नि मावनायखौहाय अनजालि दैमारिया नुदों मारै नुदों बिथाङा मानो होनब्ला बिथाङा BPF नि संख्रि जादों जरा सबर करो बोला धक्का मुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ BPF आनो बिथांखौहाय फिसिगासिनो दङ बेनिखायनो दिनैहाय स्पिच होनोबो बावगुरलायलांबाय बे फाग्ला बिदिजों जायो हाग्रामाखौ सानै बिथाङा स्पिच होनायावबो बावगुरलायलांबायसो इन्डियानि उदांस्रिखौनो 75 years नि गेजेरावहाय 74 years ल' बोसोरसेखौनो ज्राव गावबाय अब्ला नोंथांमोना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन दिनै खाम्फा बरगयारि रबिराम नार्जारि देरहासार बसुमतारिमोन बायदिया मा फोरमान होनो सानदों UPPL खौ जोङो बिथांमोननिखौ खामानि नुनाय मानि UPPL खौहाय लाजि फोनांनाय UPPL खौहाय गाख्लायनो नागिरनाय UPPL खौहाय इज्जत दा खालामि बिदिखौल'सो नुदों यादा माबायदिमोनखौ गोथाव ना गोथाव देरहासार बसुमतारिमोन बायदिया सिगां मा मावा बे गावसोर जेबो फाथायानो गैया मानो होनोब्ला जोंनो गादि नांगौ लाजिनायखौथ' बादहो लाजिनाया गाहरदो लाजिनायखौ लाबाय थायोब्ला जोङो गादिबो मोननाय नंला नैबे जरा सबर करो बोला धक्का मुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ बेबायदि सानदों दिनै बर' हारिनि रायजो राजाया मोजाङै मिथिगौ सोर मावदों सोर मावाखै रायजो राजा नोंथांमोन जुदि बै समनिफ्रायनो पाब्लिकनि थाखाय नैबे वाटार साप्लाइखौहाय बिथांमोना खुलिनानै होयोमोनब्ला बेसेबां मोजां जागौमोन पाब्लिकआ बेसेबां गोजोननाय मोनगौमोन बेसेबां पाब्लिकनि गेजेरावहाय बेमार आजाराबो खमायगौमोन गाज्रि दै लोंनानैनो बिथांमोना जिउ खुंबोनो गोनां जाबाय 17 बोसोर दिनैसो बिथांमोना दै साप्लाइखौ मोनदों अब्ला बिथांमोनखौहाय हाग्रामा महिलारिया बै समावनो दै होनो हायामोन नामा ना बै थिंखिखौहाय फ्लावार गायनो बानायदोंमोन
गोबां मानसिया बुङो BPMआ सरखार जानायमोनब्ला साबसिन जागौमोन बयदा साबसिन जागौमोन BPMआ सरखार जानायमोनब्ला BPMआ सरखार जानायमोनब्ला दावराव दावसिया बांसिन जागौमोन होसोलायनाया बांगौमोन गावजों गाव बुथारलायनाया बांगौमोन बात तो सही है अरे एना एनियानो जोबनो थाङै नङामोन BPMआ गभर्नमेन्ट जायोमोनब्ला 1500 कोटी थाखानि जायगायावहाय BPMनि हाग्रामा महिलारिया मार्सिडिज जागुआर अडी गारिसो बायनानै लागौमोन गिदिर गिदिर बिल्डिं अपार्टमेन्ट आरो बेफोरबायदि गिदिर गिदिर हटेलसो बानायनानै लागौमोन मलसो बानायनानै लागौमोन जायफ्रा BPMनि थैजों सोमोन्दो दङ बेल'सो BPMनि थाखाय माखासे खाबुखौ मोनगौमोन जायफ्रा BPFखौ हास्थायग्रा बिसोरो बे हाग्रामानि बायदिनो थिंकिंखा बिसोरबो वो राजनीति से दूर रहना चाहिए हैं? पढ़ाई लिखाई में ध्यान लगा सब्ला लोगोफोर आं बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन जुदि भिडिअ हगारनायनि थाखाय गाज्रि मोनदोंब्ला अननानै निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो गोजोन्थों रायजोफोर जै बर' हारिनि